खुलुमबाय। नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनि बोहिस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 28 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। तामुलपुर कुमारिकाटा सेसापानि ओनसोलनि दारांगा दैमानि दालांआ थांनाय साननैसो सिगां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय फैनाय दैया लामाखौ खुरफ्लंनायनि जाहोनाव दारांगा दैमानि दालांआ बायसना दं। दालां बायनायनि जाहोनाव हान्थामेला खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' जानानै दङ। जायनि जाहोनाव मटर साइकेल बारहोनो हानाय सुबुंफोर थाबायनो हानाय बादि औवानि थखथाजों खासथाबना खुनुरुखुम हान्थिनायनि लामाखौ खालामनानै लादों बिथांमोनहा। नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा, बे मोनसेल' लामायानो बायफ्लंना थानायनि जाहोनाव गारि मटर हाबजायैलाय स्कुलाव थांनाय उन्दै उन्दै फरायसाफोरनि थाखाय जोबोद खस्थ' जानानै फैदों। आरो रायजो राजाफोरनि हाथाय बाजार थांनाय, बेराम आजारजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय देहा फाहामसालिसिम थांनो थाखाय गारि मटर हाबजायैनि जाहोनाव गोबां खस्थ' जादों होनना फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा। आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ बिनि सायाव थाबैनो नोजोर होनानै दालांखौ बानायना होफिननो थाखाय खावलायहरदों ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय नाजिरायाव सासे आइजो पुलिस अफिसारा सासे गावनि नखराव खामानि मावनो लाखिनाय हिन्जावसाखौ दै गुदुंजों सारनानै इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव हिन्जावसाया सहायनो हायियाव पुलिसनो केस होदों आरो बेनि सायाव दा पुलिसा नायबिजिरनाय जादों। दै गुदुं सारजानाय हिन्जावसानि मुङा अनिमा प्राजा आरो जाथायखौ खालामग्रा आइजो पुलिसनि मुङा जाबाय सुबा लक्ष्मी दत्त। मणिपुरनि बिसनापुर ओनसोलनि सिङाव थानाय कंबिकुगा अवांमायाव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुंखौ सोरबा सिनायमोनि दुथां सुबुंफोरा गुलि गावना बुथारना गालांदों। गावथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय कांडिंबां सन्जय। बिखौ न'निफ्राय लाना थांना गावथारनानै गारना गालांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बर' समाजनि हाबा जाखानाय आइजोफ्रा गुबुनजों गोसो थोलायना खारफानाया गोदान बाथ्रा नंला। गोबां आइजोफ्रानो गाव गावनि नखरखौ नागारना गुबुन जातिनि सुबुंफोरजों खारफालांनाय, आलाय सिलाय खालामजानाय, सोरबा बुथारजानाय, सोरबा फानखुमा हैजानाय गोबांखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनसै। थिग बेबादिनो जाथाय जादों मोनसे जायगायाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि समखुं पन्चायतनि सिङाव थानाय समखुं बर' गामिनि प्रेमिका बसुमतारीखौ बगिबिल दानबखना गामिनि गुबुन हारिनि सेंग्रा जुगासि जादब मुंनि सासे लंपटआ साख्रि दं होननानै फैसा देखायना थगायना मोजां मोनफ्लाना हरनि समाव सिरि सिरि मुम्बाइसिम लांनो थाखाय थगायनानै लानानै खारखुमाना दङ। बे सावगारियाव नुनाय जुगासि जादबजों गोसो थोफ्लानायनि जेयाव नांना लांखुमा जाना दं बर' आइजो प्रेमिका बसुमतारीया। प्रेमिका बसुमतारीया खारखुमाना थानायनि जाहोनाव बिमा बिफाया नागिरना हालाय हाफाय जागासिनो दं। प्रेमिका बसुमतारीनि बिफानि मुङा धनेन्द्र बसुमतारी आरो बिमानि मुङा जादों बिहुला बसुमतारी। दायो बिमा बिफाया प्रेमिकाखौ लानानै गोबां सिन्थायाव गोग्लैनानै दं। मख'नो गोनांदि लांखारग्रा लंपट जुगासि जादबा फिसाजो प्रेमिकाखौ बहाबा लांना फानहैनोबो हागौ, नङाब्ला जिनाहारि खालामना आलाय सिलाय खालामनोबो हागौ सानना गोबां दुखुआव दं बिमा बिफाया। सोरबाफोर नुसनबायोब्ला बिसोर सानैखौ हमना दोन बिमा बिफानि दुखुनि मोखांखौ नायना। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गौरीपुरनि आलमगोन साखाथियाव गंसे स्पिडआव खारनाय गारिया गंसे इ-रिक्सा गारिजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानायाव 4 आइजोफ्रा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गौहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन होनाय बादियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानायफोरखौ बिटिआर सोरखारा मावथारनांगौ। हानि थाखायनो जों सोमावसारदोंमोन। बे समावनो जोंनि हाखौ संरैखा खालामथारनांगौ। राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ लानानै राजखान्थि गेलेनाङा। बे बाथ्राखौ बुंदों आदित्य काकलारि बिथाङा।
केस बे केसाव जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बिटिआर गभर्नमेन्टनि डिउटि आरो बे डिउटिखौ बिथांमोना फालिथारनांगोन आरो बे मोननै मोनथामल' थावनियावल' नङा आरोबो गोबां माने एनक्रोचार दङ बिटिआर एरियायाव 11 ट्राइबेल बेल्ट 8 ट्राइबेल ब्लक दङ टोटल 19 ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकआव गोबां एनक्रोचार दङ नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपला बिसोरो आवग्रिनानै लानानै दङ फर्सफुलि हाफोरखौ आवग्रिनानै लादों बै एनक्रोचमेन्टफोरखौ जा रिमुभ खालामनो थाखाय हाइकर्टआ जाजमेन्ट होदों आरो बेखौ बिथांमोना मावफुंनो थांनायनि बेलायाव बेखौबो नायनांगोन जाहाथे जोंनि प्रोटेक्टेड क्लासफोरखौ जाहाथे टाच खालामा जोंनि बर'फोरखौ जाहाथे टाच खालामा ट्राइबेल माहारिफोरखौ जाहाथे टाच खालामा आरो जायफोर सुबुङा ट्राइबेल बेल्ट ब्लक कन्स्ट्राक्शननि बा कन्स्टिटिउसननि आगोलनिफ्राय थानाय मानसिफोरखौबो बिथांमोना टाच खालामनो हानाय नङागोन आरो सोरबाफोर जुदि एनक्रोच खालामदों ट्राइबेल बिथांमोननो लेन्ड हानि पाट्टा होनायनि बेबस्था लानांगोन फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट खालामनानै फरेस्टआव थानाय ट्राइबेलफोरनो एज पार दि रिकगनिसन अफ सेडुल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 नि बायदियै बिथांमोननो हानि पाट्टा होनांगोन हानि सत्त होनांगोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जुदि सोरबा ट्राइबेल नफा ननै जुदि दोङोब्ला एनक्रोच खालामदोंब्ला बिथांमोननो हानि पाट्टा होनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन आरो जों नुनो मोनदों गोबां गुबुन राजखान्थि हान्जानि लिडारफोरा अद्भुत खायफा माने मन्तब्य खालामनाय जों खोनानो मोनदों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव नाथाय जोंनि दिनैनि बे मिटिङा बिथांमोननिसिम एपिल खालामदों जे राजनितिनि उर्ध्वआव थानानै राजनितिनि सायाव थांनानै जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौ माबोरै बासायनो हायो ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ बोरैहाय प्रटेक्ट खालामनो हायो बेनि थाखाय बिथांमोनाबो हेफाजाब होनांगौ बिटिसि गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनांगौ आरो एनक्रोचारफोरखौ एभिक्ट खालामनानै बेनिफ्राय डेपर्टेसन खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनो थाखाय दिनैनि बे मिटिङा जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामदों आरो जों आसा फालिदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो एभिक्सन ड्राइभ खालामगोन जों नुनो मोनदों दि गुवाहाटि हाइकर्टनि जिखिनि नटिस बायदियै बे समाव एभिक्सना जानांगौमोन बोस्रांखांनाया जानांगौ नाथाय बे टाइमा बारलांबाय नाथाय गभर्नमेन्टआ दिनैसिम बे खामानिखौ मावाखै बिसि गभर्नमेन्टआ दा बिनि सायाव नोंथांमोना मा आखा दं दा पिआइएलनि जाजमेन्टनि डिउरेसन होआखैमोन जे एसेबां टाइमनि बिथोरावनो एभिक्सन खालामनांगौ होननानै बे केसा कन्टिनिउ जागासिनो आरो बे जाजमेन्टआ दासिमबो एक्जिस्ट खालामो गतिके बिटिसि अथरिटिया सानब्लानो एभिक्ट खालामनो हायो आरो दाथ' इन्सट्राक्सन दंखायो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि इन्सट्राक्सन हरदों एक्सन टेकेन रिपर्ट बिहरदों कर्टआ गतिके जों बिथांमोनखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना गो एहेड थां नटिस सार्भ खालामब्लाल' थानो नाङा एभिक्ट खालामनांगोन गासैखौबो एभिक्ट खालामनांगोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्ट खालामनांगोन आरो बे ट्राइबेल ब्लकआव गोबां हा बिटिआरआव आरो बे हाफोरखौ लानानैनो दिनै बिटिसि जाबाय बिएसि जाबाय फार्स्टआव डिपेन्डिं अन दि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक लेन्ड अफ दि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाफोरा 47आवनो प्रटेक्ट खालामदों गोबां ट्राइबेल मानसि थानायखाय गोबां डाउन ट्रोडेन मानसि थानायखाय बेकवार्ड क्लासेस पिपल थानायखाय बे एरियाफोरखौ प्रटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक होननानै जा क्रिएट खालामदों आरो बडलेण्ड मुभमेन्टनि गुदि बाथ्रायानो बेनो ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रटेक्सन खालामनाय ओंखायनो 1993आव जा बिएसि जादों 2003आव जा बिटिसि जादों आरो 27 जानुवारियाव जा मा जादों बिटिआर जादों बेसा जादों ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक बे थावनिया जोंनिखामोन ट्राइबेलनिखामोन माने जोंनि एबरिजिनेल मानसिफोरनि हा हुमोन गतिके बे हा हुखौ बासायनाया दानि बिटिसि अथरिटि बिटिसि गभर्नमेन्टनि प्राइम माने डिउटि जों नुनो मोनो जे बेखौ लानानै माखासे राजखान्थि हान्जाफ्रा सोरबाया थानो मोनो सोरबाया थानो मोना बेफोरबायदि राजखान्थिजों फाव खालामबाय थानो दा बिनि सायाव नोंथांमोनहा ट्राइबेल समाज हिसाबै मा प्रश्न खालामनो ट्राइबेल बेल्ट ब्लक कन्स्टिटिउट खालामनायनि आगोलनिफ्राय जायफोर सुबुङा बै हायाव दंमोन बिथांमोना लिगेल बिथांमोना हा मोनगोन हानि राइट्स मोनगोन किन्तु आफ्टार कन्स्टिटिउसन सोरबा जुदि फैदोंब्ला बे एनक्रोचमेन्ट बै एनक्रोचारफोरखौ होखारनाय बाथ्रासो बुंदों जोङो लिगेलि थानायफोराथ' थानो मोनखाबाय बिफोर क्रिएसन अफ बेल्ट सोरबा जुदि दङमोनब्ला बे थानो मोनखाबाय आरो बिहा राइट्स दंखायो बे बनाफाइड जोङो वी आर डिमान्डिं
eviction of the non-bona fide people, non-protected people, those who have come after creation of the belt. जों बैसोरखौसो evict खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।